Wah, aku kan ini first time logo मोननानै जोबोद मोजां मोनदों। ओमफ्राय बे प्रग्रामाव फैनानै आब'आ माबायदि मोनदों? बिराद मोजां मोनदों आरो स्पेशल नोंसोरखौ लोगो मोननानै बांसिन मोजां मोनदों आरो गासै इउटुब टीमनिसिमबो साबायखर बावहरदों इसिबां फैनानै बयबो साक्सेसफुल फाइनालि प्रग्रामा साक्सेसफुल जाबाय बिनि थाखाय बिराद गोजोनदों आरो ना आरो गोजोनदों आंबो बिराद गोजोननाय मोनदों बे प्रग्राम फैनानै नुयिखौबो नुबाय सिनायिखौबो सिनायनो मोनबाय दिनै आं आब'खौ फार्स्ट टाइम लोगो मोनबाय बे प्रग्रामा जायामोनबा जों लोगो मोनलायनाय नङामोन आब'जों मोजां मोनदों इयुनाव जेनेबा मालाबा प्रग्राम जायोबा बयखौबो फैनो थाखाय खावलायबाय आरो ना बिराद मोजां नाङो जों दा दसे मोसाबावनोसैसो ना आगै औ दे आरो मोनसे खिथिबावनोसै ना जायखिजाया मोनसे स्प्रिं आरो ना आब'आ चेक खालामनाय मानसिफ्रा गगोन नामा आरो ना जर जबरदस्ति खालामालासिनो जायखिजाया इफोरखौ सेफायालासिनो मानसिफ्रा गगोन नामा चेक खालामनाय आरो ना ओरैनो बिदि जालायिफोरदि माबायालासिनो गगोन नामा नङा खोमा गनायथ' नङा आब'आ खेबसे चेक खालामनाय जागोन आरो ना Magic oh magic. Gua no. Ibu gua. Kimsi dia kan dia. Ibu gua apa? Hah? Ibu gua. Saya ke maban na Mas Rom kecil lagi dia. Dia kali ber kecil sungar na kecil only. Angin boleh nonga deh gitu, angin Zaina saya angin mitilah kita angin boleh nonga, zasa apa kane ni boleh arena, dunia abu kanian di sebelah di bumarba, kanian mana hagen arena. Kepse. Wow, semua nama Thai pun dia. Oh my god, ini semua nama Thai. So abu para kebu kamlar no, mana uno malah मोजां आरो बेबायदिनो मिउजिकनि कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायबाय था आंबो नायबाय थागोन आरो नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नायनो हागोन नोंथांमोना थांनानै बड' मिक्सार आरो ना आंनि चेनेलनि नामा बड' मिक्सार आं रोंबाय Lisiyo थाया गेलेयो नै आं रोंबायथ' दे गावसो बुंबावनो लागाव मालदां सिलायबाय फार्स्टआवनो जाथ्रायावनो लागायग्रोदो माबाखौ मन्त्रआथ' बेनोसै जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरसा देरसान 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु सयं एबं बेफोरसो ओमफ्राय बर'ना इउटुब चेनेल दं नामा मा नाम सोमदोन SN दा आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बर'नाहाय माने सोमदोन SN इउटुब चेनेलनि नामाहाय माने अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बर'नि चेनेलखौहाय SN ब्रह्मखौहाय सोमदोन SN खौहाय साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय एन्टारटेनमेन्टनि जानानै कमेन्ट खालामबानो जाबाय जाहाथे सोमदोन SN आ नोंसिनिफ्राय मटिभेसन मोननानै एनार्जि मोननानै थाबैनो नोंथांमोननि आपडेट लानानै फैनो हायो गोदान नटिफिकेसन प्लाट थुनानै नायनो हायो दा बिनि थाखाय सोमदोन SN खौ साबस्क्राइब खालामना हरजोबबानो जाबाय गोसो गोथारै कमेन्ट खालामनो जाहाथे बेनिफ्राय गावसिबना हर थाबादानो जाहाथे सोमदोन SN आबो गोजौ फारसे जौगालाङो थाबैनो गोजौ लेभेलाव थाङो बेखौ आं फालियो आरोना गावब्रा होजोबबानो जाबाय ओमफ्राय जेनेबा बे प्रग्रामाव फैनानै माबायदि मोनगोन बरिया बयखौबो लोगो मोनदों गोजोननाय मोनदों नोंबो आंखौ लोगो मोनना गोजोननाय मोनदों नोंबो मानसिफोर लोगो मोनना गोजोननाय मोनदों दा बयबो गोजोननाय मोनदों जा बर'आवबो एसेबां इउटुबारबो सानाखैमोन दा दिनै बयखौबो लोगो मोनजोबनाय जों गोजोननाय मोनबाय आरोना गोसो गोथार बे रुमानो गावब्रा जोबलायखादोंना मानसिफोर फैनाया गासिबो